मर्निं टु अल बड' क्राइम निउज 24 आव नोंथांमोनखौ बरायबाय। आं नोंथांमोननि एंकर एस आरो दिनैनि फुंबिलिनि खौरांखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ जोबजासे खोनासंगोन। गिबि खौराङावनो दङ आसामनि क'क्राझारा सिबिनायजों गोथार बाथौ सान फालिदों। गोथार बाथौ सान, जायखौ सिक्रेट बाथौ सान मुङैबो मिथिनाय जायो, 28 जानुवारि खालि बागानसालि, क'क्राझार आरो आसामनि गुबुन गुबुन जायगाफोराव बाथौ मन्दिराव जोबोद सिबिनाय आरो गोसो गुदुंजों फालिनाय जादों। हाबाफारिया गोथार फिरफिलाखौ बिरहोनायजों जागायजेनो। बेनि उनाव दोरोङारि नेम खान्थिफोर सिबिनाय आरो बर' दोरोङारि बाथौ धोरोमनि नेम खान्थिफोरखौ मानिनानै मोनसे जथाय आरज गाबनाय मेल खुंनाय जायो। थानसालियाव बाथौखौ मान बावनो थाखाय सिबियारिफोरा गोबां अनजिमायाव ज' जादोंमोन। रायखांनो गोनांदि बर' हारिया बोसोरफ्रोमबो असमिया मागो दाननि नैथि मंगलबाराव गोथार बाथौ सान फालिबोगासिनो दं आरो बाथौ फुजा खालामबोगासिनो दं। बे गोथार बुब्लियाव आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ ससियेल मिडियानि गेजेरजों रायजो राजाफोरनो गोजोननाय आरो जौगासारनायनि गाहाम हामलायथि बावहरनायखौ मिथिहोनो मोननाय जादों। नैथि खौराङावनो दङ बिटिसिआ जौगालु रांनि थाखाय दफा 280 नि सिङाव सोफादेरनो नागिरदों। बिटिआर आसामनि मोनसे गावखुंथायारि खुंथायनि ओनसोल मिरु सोरखारनिफ्राय थोंजोङै राङारि अनसुंथाइ मोननो थाखाय भारतारि संबिजिर दफा 280 नि सिङाव सोफादेरनो खावलायदों। बे राङा बै जिल्लाफोराव जौगानायखौ गोख्रै खालामनो थाखाय गोनांथार, जाय 10 बोसोरनि बिग्रायनायखौ सहायबाय नाथाय दा गोजोननि लामायाव दं। बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ गोजोन थानो आरो ओनसोलनि सिबिथाइ सानज'थायखौ जौगाहोनो थाखाय खान्थियारि मदद आरो राङारि हेफाजाबनि गोनांथिनि सायाव गोसो होयो। 27 जानुवारि 2020 मायथाइयाव सागान होजानाय जारिमिनारि बर' गोजोन गोरोबथानि 5थि बोसोरसालिया बिबुंथि लाखिनानै बर'आ दफा 280 नि सिङाव थोंजोङै रां होनायनि थाखाय गौथुमनि दाबिखौ फिन खेबसे बुंफिनदोंमोन। 4 जिथाइनि दिदोमथि गैयैनि उनाव गोजोन मोननायनि उनावबो जों बड'लेण्डआव जौगानाय लाबोनो जेंनाफोर मोननो हादों। दफा 280 नि सिङाव सोफादेरनाया जोंखौ रांखान्थियारि गोग्लैनायखौ सुफुंनो आरो जौगानायाव मदद होगोन, दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि बर'आ बुंदोंमोन। संबिजिरनि 6थि फारिलाइनि सिङाव गायसनजानाय बिटिआरआ मोनबा जिल्लाफोरखौ लाफानानै मोनबा जिल्लाफोर दं, जेराव क'क्राझार, चिरां, बाक्सा, अदालगुरि आरो बावैसो दाजाबदेरजानाय तामुलपुर। बे ओनसोलाव 8,970 बर्ग किल'मिटार गोलाव आरो बेवहाय आसामनि बयनिख्रुइबो देरसिन फारिलाइयाव सोजानाय हारि बर'फोरजों लोगोसे 31 लाखनिबो बांसिन थागिरिफोर दं। बर'आ बे ओनसोलनि 800 कौटि रांनि सिमा गोनां रां बावजायारि थिखानायखौ नोजोर होदोंमोन, जाय आसामनि गासै रां बावजानि 12% बिथाङा गोसो होनानै बुंदोंमोन दि 2020 मायथाइनि गोजोन गोरोबथायाव समायखिरा लानाय बायदियै दफा 280 नि गेजेरजों थोंजोङै रां होनाया बिटिआरनि थागिरिफोरनि थाखाय गुदि सुबिदाफोर आरो बिथायारि सानज'थाय होनो थाखाय गौथुमनि गोहोखौ बांहोगोन। 10 बोसोरनि बिग्रायखांनायनि जाहोनाव बिथायारि सानज'थाय, बेंकिं सिबिथाइ आरो रांखान्थियारि हाबाफोरा जौगानो हायाखै। जों गोदानै लुफिननो नाजागासिनो दं, नाथाय मिरु सोरखारनिफ्राय राङारि हेफाजाब होनाया गोनांथार, बर'आ बुंबावो। संबिजिरनि दफा 280 आ रांखान्थि आय'गखौ मिरु आरो रायजोफोरनि गेजेराव खाजोना राननायजों लोगोसे जायगायारि आफादफोरनो अनसुंथाइ होनो गनायथि होनो बिथोन होयो। दफा 280 नि सिङाव बिटिआरखौ सोफादेरनो थांखि लानाय सोदांनाया बै ओनसोलनो जोबोद गोनांथार राङारि जारखुंथाय होनो हागौ। थामथि खौराङावनो दङ दुर्गा फुजा 2025 नि सिगां बिटिसि बिसायख'थिखौ रोखा खालामदों हिमन्त बिश्व शर्माया। आसाम चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया फोसावदोंमोन दि बिटिसिनि थाखाय बिसायख'थिखौ 30 सेप्तेम्बरनि सिगां खुंनाय जागोन। बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिखान्थिया आबुं जानायखौ रोखा खालामनानै खौरां बिजोंनि सिगाङाव शर्माया फोथायनाय फोरमायदोंमोन दि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां जागोन। बिटिसि बिसायख'थिया 30 सेप्तेम्बरनि सिगां जागोन, जाहाथे एसेम्बलि बिसायख'थिनि सिगांनो बिखान्थिया जोबो। जोंहा फोथायनाय दं दि बिसायख'थिया दुर्गा फुजानि सिगां जागोन होनना सीएम शर्माया बुंदोंमोन। UPPLजों लोगोसे जानायनि सोमोन्दै सोंथि दैखांनानै चिफ मिनिस्टारआ गोख्रोङै बुङो दि बे थिरांथाया UPPLनि दैदेनगिरि प्रमद बर' आरो आसाम BJPनि आफादगिरि दिलीप शइकियानि गेजेराव सावरायलायनायनि सायाव बिथा खालामनानै जागोन। चिफ मिनिस्टारआ बुंदोंमोन, गोरोबथानि सोमोन्दै गासैबो थिरांथाया प्रमद बर' आरो दिलीप शइकियानि गेजेराव गोरोबलायनायनि सायाव बिथा खालामनानै लानाय जागोन। बिसायख'थिनि थाखाय गोरोबथा खालामनायनि फारसे मोनसे हाबाफारि नोजोरनि इसारा होनानै चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्माया बुंदोंमोन,
जुदि जयै बिसायख'थि गेलेनाया बांसिन मासि रोखा खालामो अब्ला मोन्नैबो दोलोआ जयै आवगायगोन। बबेखानि जुदि आलादा आलादायै बिसायख'थि गेलेनाया साबसिन फिथाय होयो अब्ला बिसोरो गावसोरनि आलादा लामाजों थांगोन। गिबि मन्थ्रिया गोरोबथानि फारसे मोनसे बाहायथाव नोजोरखौ दिन्थिनानै बुंदोंमोन। BTC बिसायख'थिया सेप्तेम्बरसिमाव जागोन, जेराव 1 सप्ता एबा 10 सानसोनि एसे गोबाव जानो हागौ। डक्टर शर्माया फिन रोखा खालामदोंमोन दि नेशनेल डेम'क्रेटिक एलायन्स (NDA) नि बाहागो महरै BJP आरो UPPL मोन्नैबो ओनसोलाव जौगानायखौ दैदेननायाव बाहागोआरि जाना थागोन। बे फोसावनाया BTCनि थाखाय राजखान्थियारि केलेन्डाराव मोनसे गोनांथार आगान, जाय बिटिआर सासन खालामो आरो आसामनि खुंथायारि आरो राजखान्थियारि नुथायनि मोनसे मख'जाथाव बाहागोखौ दिन्थियो। ब्रैथि खौराङाव दङ गुवाहाटीआव साइबार थगायनायनि दायआव सासे सुबुंखौ खायो। सानमारि पुलिसआ नुनमाथि निजापारानिफ्राय सासे सन्देहगोनां साइबार दायनिगिरि आब्दुल रशिद आहमेदखौ खादों। बे हमनाया ओनसोलाव साइबार थगायनायखौ फोजोबनायाव मोनसे मख'जाथाव जाफुंसारनाय। अपारेशननि समाव पुलिसआ गोबां ATM कार्ड, गोबां बेंकफोरजों सोमोन्दो थानाय बेंक एकाउन्ट आरो गोबां एकाउन्ट खुलिनायनि फर्मफोर जब्द खालामदोंमोन। मावख'आरिफोरा फोथायो दि आहमेदआ मोनसे गिदिर साइबार दायनिगिरि नेटवर्कनि बाहागो, जाय सन्देह गैयै भुगिनांनायफोरखौ नोजोर होयो। नायबिजिरनायाव मिथिनो मोननाय जादों दि हानजाया गले-गले रायजोनि बायजोनि साइबार दायनिगिरिफोरजों हेफाजाब होयो। पुलिसआ मोनसे थगायसुला आदबखौ बेखेवना होदोंमोन जेराव हानजाया खहा जानांनायफोरखौ लुबैहोनो थाखाय ATM कियस्कआव नंखाय हेल्पलाइन नम्बर गालाङो। बे हेल्पलाइन नम्बरफोरखौ बाहायनानै बै हानजाया गासै ओनसोलनि सुबुंफोरखौ थगायनानै लाख-लाख रां जाख्ल'दोंमोन होनना अजद होदों। साइबार रिंनि गुबुन सोद्रोमाफोरखौ सिनायनो आरो बिसोरनि खामानिफोरखौ नागिरनो नाजागासिनो दं। सानमारि पुलिसआ रायजो-राजाफोरखौ सांग्रां थानो आरो रांखान्थियारि थानायजों लोब्बा थानाय सन्देहगोनां खामानिफोरनि फोरमायथिखौ होनो थि खालामदों। बाथि खौराङाव दङ आसाम बखाजानाव गोबां सिग्रोमनायनि गेजेरजों 7 कौटि रांनि हेर'इन जब्द। ड्राग्स फालांगिनि सायाव मोनसे गिदिर सिग्रोमनायाव बखाजान पुलिसआ आसामनि बखाजान पुलिस थानानि सिङाव थानाय सुखानजाननि खाथियाव माहारियारि राजालामा 39 आव फारियै अपारेशन खालामबाय थानाय समाव 7 कौटि रांनि हेर'इन जब्द खालामो। मोनसे स्रोद सुलुंनि बिथायाव खालामनाय अपारेशननि जाहोनाव मोन 77 केसफोराव पेक खालामजानाय 745.74 ग्राम हेर'इन जब्द खालामनाय जादोंमोन। गिबि जब्दआ मोनाबिलियाव गंसे स्कर्पिय' गारिनि सरासनस्रा नागिरबाय थानाय समाव जादोंमोन, जायनि जाहोनाव बिबानगिरिफोरा हरसेनि गेजेरावनो गावसोरनि खामानिखौ गोख्रोंसिन खालामदोंमोन। बेनि जाहोनाव आरोबाव मोनसे गिदिर नागिरनाय दिहुननाय जादोंमोन मानोना हेर'इनखौ रेबथुमनाय नम्बर ES01RC088 गोनां गंसे ट्राकनिफ्राय बोखांनाय जादोंमोन, जाय डिमापुरनिफ्राय गलाघाटसिम थांगासिनो दंमोन। पुलिसआ आरोबाव सोंनाय-फिननायनि थाखाय ट्राक सालायगिरि, जायखौ धिंनिफ्राय रमजान आली होनना मिथिनाय जायो। बिबानगिरिफोरा बे ओनसोलाव फेग्रा मुवा फालांगिनि नेटवर्कखौ फोजोबस्रांनो गावनि नाजानायखौ सोलिगासिनो दं। 6थि खौराङाव दङ अदालगुरियाव मैदेरनि गाग्लोबनायाव बिमा-फिसाजोनि सानैनि जिउ खहा। समफोरनि मोनायाव अदालगुरि जिल्लानि दिमाकुसि गामियाव मैदेरनि फालोआ लांनायाव सासे आइजो आरो बिनि फिसाजोनि जिउ खहा जायो। बिसोरनि बुथारजानायफोर, जायनि सिनायथिखौ 60 बोसोर बैसोनि लालमेघ कर्मकार आरो बिथांजोनि 35 बोसोर बैसोनि फिसाजो आपु कर्मकार होनना मिथिनाय जादों, उन्दुगासिनो दंमोन जेब्ला मैदेरफोरा अजद होनाय बादियै बिसोरनि न'आव गाग्लोबहैदोंमोन। सानैबो जायगायावनो जिउ गोमायो। जायगानि बिबानगिरि आरो गामियारिफोरा जाथाय जानाय जायगाखौ नायबिजिरदों आरो बुथारजानायफोरनि गोथै सह'खौ पस्टमार्टमनि थाखाय दैथायहरनाय जादों। थांनाय दानाव गुबुन मोनसे दुखुनांथाव जाथायाव गुवाहाटी खाथियाव थानाय रानीनि पुरनबारि ओनसोलनि थागिबि 45 बोसोर बैसोनि बैदा बर'खौ मासे मैदेरा खाथिनि हाग्रायाव जिगाब दानबाय थानाय समाव गाज्रियै गाग्लोबदोंमोन। गाग्लोबनायनि फिथाय महरै हरखाबै गिथावना जखम जादोंमोन। 7थि खौराङाव दङ क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव गोदान खुंथायारि बिल्डिंनि थाखाय अन्थाइ खाम्फा गायसनदों। आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खुंफुंनाय मोनसे जारिमिनारि फोरबोआव क'क्राझार मुलुगसोलोंसालियाव गोदान एडमिनिस्ट्रेटिभ न'नि अन्थाइ खाम्फा गायसनो। बे हाबाफारियाव BTCनि मानगोनां CM श्री प्रमद बर', मानगोनां केबिनेट मन्थ्रि श्री उर्खाव ब्रह्म आरो गोबां गुबुन मुंदांखा मानगोनां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारिया बिटिआर सिङाव सोलोंथायारि बिथायारि सानज'थायखौ बांहोनायनि फारसे मोनसे मख'जाथाव आगानखौ दिन्थियो। डक्टर शर्मानि नोजोरारि दैदेननायाव बे मावथांखिनि थांखिया
सोलोंथायारि साबसिनखौ बांहोनो आरो इयुननि दैदेनगिरिफोरखौ जोथोन लानो थाखाय क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रादायखौ गोख्रों खालाम। बे फोरबोआव मानगोनां मावफुं सोद्रोमा इएम क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि मानगोनां फोरोंगिरिफोर, बिटिआर सोरखारनि गोजौ थाखोनि मावख'गिरिफोर आरो गोबां गुबुन मुंदांखा सुबुंफोरा नुजाथिदोंमोन, जाय ओनसोलनि सोलोंथायारि आरो खुंथायारि जौगानायनि थाखाय बे जौगाथायनि गोनांथिखौ नोजोर होदोंमोन। गोदान खुंथायारि बिल्डिंआव गुन गोनां सोलोंथाय आरो मुलुग थाखोनि सुबिदाफोर होनो थाखाय मुलुगसोलोंसालिनि सोलिबाय थानाय नाजानायाव गोनांथार बिफाव लानो थियारि जादों, जाय ओनसोलाव मोनसे गाहाय फसंथान महरै गावनि मुंखौ आरोबाव गोख्रों खालामगोन होनना खौरांआव फोरमायनायखौ मिथिनो मोननाय जादों। बड' क्राइम निउज 24 खौ नायनायनि थाखाय साबायखर। सानफ्रोमबो बड'लेण्ड आरो बिनि बायजोनि खौरां आरो आपडेटनि थाखाय बड' क्राइम निउज 24 चेनेलखौ अन्नानै नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै ला आरो लोगोफोरनोबो शेयार खालामनानै हो। गोजोन्थों।